दिनै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जि अनसायनाय बे अनसायनायाव बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय सानजा गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा बे आफादनि बेन्दोंनि दैमालु ओनसोलाव बड'फानि जि स्टेचु बे स्टेचुखौ दिनै बेखेवनानै होनाय जाबाय बिथां बिश्वनाथ जिल्ला बिजेपिनि आफादगिरि बिथां अनुमल बराया दा बेवहाय जोंनि बे ओनसोलाव बर'नि बिफा बड'फानि जि मुसुखा बे मुसुखाखौ मोननानै जोङो खोब गोजोननाय मोनदों। दा बिथांनि बर' जाथिनि सायाव मावलांनाय बिथांनि बर' जाथिनि बिहोमा होलांनाय बर' जातिखौ जाति हिसाबै थांना थानायाव जिफोरबायदि बिहोमा जिफोरबायदि मावथांखि बिथाङा होलांबाय बै मावथांखिफ्रा जों बिथांनि जि मुसुखा बै मुसुखाखौ नायनानैनो जोंनि उन जोलैफ्रा जेन गोसोखाङो बिथांनि होलांनाय जि बोसोनफोर बै बोसोनखौ मानिनानै जोंनि इयुन जोलैफ्रा जेन खामानि मावलांनो हायो आरो जातिखौ बिथांनि जि सिमां नुलांनाय गेरेमसा हारि दानाय बै गेरेमसा हारि दानायाव जोंनि इयुन जोलैफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि रायजो राजाफ्रा जेन जातिखौ फोथांना लाखिलांनायाव खामानि मावलांनो हायो बेखौनो मिजिंथिबाय। दा जों खोब गोजोननाय मोनदों जोंनि बे ओनसोलाव जोङो बड'फानि जि मुसुखा बे मुसुखाखौ मोननो हानानै बेनिखायनो आङो गोजोननाय जासिगोन आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोंनि गहपुर समस्तिनि MLA उत्पल बरा दा बिथांखौ आरो जोंनि ओनसोलनि दलीय कर्मी बिथांमोनखौ जे जोंनि बे ओनसोलाव बेबायदि मोनसे बेसेबांबा गोजोनथाव जोंनो बड'फानि जि मुसुखा बे मुसुखाखौ जोंनो होनायनि थाखाय आङो बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो साबायखर जासिबाय। আজি কাৰ্যসূচীৰ কাৰণে অলপ কৈ দিব কাৰণে নমস্কাৰ। আজি আমাৰ গহপুৰ সমষ্টিৰ দৈমালু অঞ্চলত আজি বড়ো জনগোষ্ঠীৰ জাতিৰ জনক পুৰোধা ব্যক্তি একালৰ ছাত্ৰ নেতা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াৰ যি প্ৰতিমূৰ্তি নিৰ্মাণ কৰিলে তেখেতৰ আজি জন্মদিনত এই প্ৰতিমূৰ্তি আজি উন্মোচন কৰা হৈছে। আমি নথৈ আনন্দিত হৈছোঁ গহপুৰবাসী ৰাইজ, কাৰণ বড়ো জনগোষ্ঠীটোক আগবঢ়াই লৈ যাবৰ বাবে বিশ্ব দৰবাৰত চিনাকি দিবৰ বাবে তেখেতে যি আন্দোলন আৰম্ভ কৰিছিলে এই আন্দোলনৰ ফলশ্ৰুতিত বৰ্তমান অসম তথা ভাৰতবৰ্ষ তথা বিশ্বৰ সকলো ঠাইতে বড়ো জনগোষ্ঠী চিনাকি হৈছে। আমি অতিশয় আনন্দিত হৈছোঁ আৰু এই ক্ষেত্ৰত তেখেতৰ প্ৰতিমূৰ্তি নিৰ্মাণ কৰাৰ বেলিকা আমাৰ অসম চৰকাৰৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয় দেশৰ যশস্বী প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ যি অকুণ্ঠ সহায় সহযোগিতা আগবঢ়ালে তাৰ বাবে আমি এই স্থানৰ পৰাই তেখেতসকলক আন্তৰিক ধন্যবাদ দিছোঁ। লগতে আমাৰ গহপুৰ সমষ্টিৰ বিধায়ক মহোদয়ে এই ক্ষেত্ৰত যি সহায় সহযোগিতা আগবঢ়ালে তেখেতলৈ আমি ধন্যবাদ দিছোঁ আৰু লগতে আপচুৰ সকলো সভাপতি সম্পাদকে ধৰি সকলো বিষয়ববীয়া ছাত্ৰ ছাত্ৰী আৰু ইয়াৰ অগ্ৰজ ব্যক্তি সকলোলৈকে আন্তৰিক ধন্যবাদ জনাই আজি কিছু মুহূৰ্তৰ আগতে দৈমালুত আমাৰ উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াৰ প্ৰতিমূৰ্তি উন্মোচন কৰা হয়। বিশ্বনাথ ডিষ্ট্ৰিক্টত ফাৰ্ষ্ট টাইম বড'ফাৰ ষ্টেচু বহাইছে, কেনেকুৱা লাগিছে? বহুত ভাল লাগিছে, বহুত ভাল লাগিছে। বিশ্বনাথ জিলাৰ ভিতৰতে প্ৰথম হৈছে আৰু গহপুৰ সমষ্টি আমাৰ দৈমালু অঞ্চলত খুব ভাল লাগিছে আৰু আমি আশাবাদী এনেকৈ আমাৰ জিলাখনৰ বিভিন্ন ঠাইত বড়ো জনগোষ্ঠী বসতি প্ৰধান ঠাইত যাতে তেখেতৰ প্ৰতিমূৰ্তি স্থাপন হয় তাৰে আমি কামনা কৰিছোঁ। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि
खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो